네, 나가수반이 गथ'फोर आंनि बिनानावफोर आंनि भिउवार्सफोर नायलांनै आलासि जानो फैदों आङो बेयो जोंनि बिब' गोदोर बिनानावफोर बिसोरो नायलांबाय था आंनि भिउवार्सफोर नैबे जोंहानि बाजै नै बेयानो बिनानाव बिब' गोदोर थांलायगोनसो आरो गाबोन मोनहैलायगोन 1K जानो थांगासिनो माबा सेलेब्रेसन दङ ना बेयाव थांबाय थादों 1K जानो फाथाय लोगो मोनलायगोन आरो आलासि जानो फैदों नागासुबायाव खनसे रायलायनालाय नागासुबानि भाषाखौ आइ मा खबर केरेबारनिफ्राय मिनिसिलै नागासुबानि भाषाखौ देलाय मा खबर मोजाङानो मोजां ने नांलाय आबो लानांला सोरनाव फासिबारि नारै नोङो मनि मायुखौ सिनायाखै आङो दिमाकुसि खासिबारि खासिबारिनिया माइ बेलेगनिफ्राय जायो आरो ने रायलायनाया दे नैबेबो आंनिया बिनानाव मा खबर नाजिसियो मा खबर होनदो आंथ' बावखुंग्रि गाखोनो थांगोन ना थाङा नोंसोरो बावखुंग्रि गाखोनो हागोन ना बियो ने इंलालानो नोंसोरलाय हागोन हाया 1K जानो थांगासिनो गोथाव गोथाव ha गोथाव नंगौना नङा नाया गोथाव जादों जायाखै बुं दे आबानियाव आनैनि चेनेलाव बुं दे नोंनियालाय गोथाव मोनजा मोनाखै आंनि जोनोम जायगायाव आलासि जानो फैदों ने जोंनि सारदो जागासिनो दङ नोंनिसोदा nunggalay chika kamu nadas chika deh hangci bukan deh neng di pintu bang nih bintang ya bukan kacau tanahun beda deh nunga Kalau keran dong